उदालगुरि जिल्लानि गंसे गोजौसिन गेजेरारि फरायसालि खाजियामाथि गोजौसिन गेजेरारि बर' बिजोंनि फरायसालि जाय फरायसालियाव बर'नि अनगायैबो गुबुन माहारिनि फरायसा फरायसुलिफोरा फरायनो फैयो आरो बे फरायसालियाव दासान्दि 11 हाजं फरायसुला फरायसुलिफोरा फरायगासिनो दं। बिथांमोना मानो बे बर' बिजोंनि फरायसालियाव एबा बर' बिजोङाव फरायदों आरो बे फरायसालिनि गोरायुं मिलन नार्जारिया बेनि आन्दोआव थानाय जाहोनफोरखौ खेंफोरथिनानै होदों। गोजान बे फरायसालिनिफ्राय गामिया गोजानथार ना खाथियाव बिनानावनि खाथियावहाय गुबुन फरायसालि एबा एसामिस फरायसालि दंना गैया? दङ। नाथाय एसामिस फरायसालि एबा इंलिस फरायसालिखौ नागारनानै मानो बे बर' फरायसालियाव फैखो? मोजांमोन। बे फरायसालिया मोजां होनना मिथिनायखाय बेयाव फैदों आरो ना। बर' रायलायनायाव बर' लिरनायाव उसुबिदा मोना नामा? लिरनोबो हायो बुंनोबो हायो ना? औ। दे बिनानावनि मुङा मा? गितानजलि हाजं। गितानजलि हाजं मा गामिनि? हाजिरा। जोंनि बे फरायसालिनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टआ जोबोद मोजां। मानो होनबा थांनाय मेट्रिकआवबो जोङो 100आव जौखोन्दो मेट्रिकआव पास जादों आरो हायार सेकेन्डारियावबो 100आव जौखोन्दो पास जादों। आरो बे हायार सेकेन्डारि आनजादाव सासे हाजं हारिनि हिन्जावसा दंमोन। बिथाङा बर' रावनि लिरनानै एबा बर' मिडियामाव लिरनानैनो बिथाङा सेकेन्ड डिभिजनाव पास जानो हादों। बेवहाय दायो हाजं हारिनि फरायसाफोर दङ आरो सिगाङाव जोंनि बे फरायसालियावनो हिन्दी भाषी चौहान उपाधिनि फरायसाफोरा फरायनानै थांखांबाय। जायफोरनि नामा रहित प्रसाद चौहानमोन। बेबो जोंनि फरायसालिनिफ्रायनो नैथि मासि आवग्रिनानै पास जालांदों मेट्रिकआवहाय। आरो जोंनियाव बे फरायसालियाव जेब्लानिफ्राय बे फरायसालिया फसंजादोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि फरायसालियाव हाजं हारिनि फरायसाफ्रा फरायगासिनो दं, दाबो फरायबाय थादों। देग्लायबो रिजाल्टखौ मोजां जानाय खोनानानै